हाजिरा हिनजावफोरना बिनांगौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबावबाय आरोना दिनैहाय जोङो फोथार फोसाबदों गोसो फुरथि लानानै आरोना बोराय बोरायफोरनि थुलुना होनायाव जाखांफिनबाय आरोना Wah, huni. खिथानानै बोआ ने फाग्लाथार नै बेबायदिनो आरोना नै बहुद साफा जाजेनबाय सारि फालि हास नै ओरैजायल'सो जोंना नै ओरैजायथ' बे थुरि बाहागोखौ मेचिन होदों आरोना साफा जाबाय नै मेचिनखौहाय आंबो एवदोंमोन दा सासे एवलायबाय आरोना फाला बदल बे मेचिन बुस्थु आरोना बेनिखायनो फाला बदल दे होना हो बै समनिफ्राय फोसाबगोन फोसाबा एकदमबारे दाउट जानानै दंमोन आरोना सेंग्राफ्राबो गैला नालाय जोंहा दा हिनजाव लाजोब्बाय बिनिखायनो दुरबल जालांबायमोन आरो बिथांमोना बोराय बैसोआव इन्टारेस्ट लानानै नै होखांनानै दा जोबथियाव फैफिनबाय आरोना बय आमायसो मोजां मोनदा नोंबो बल जोनो थिखा दाबो बोरायबाबो मोजां मोनना नोंलाय जोनोलाय देरा बुंहरदोल' ना खिबु उन्दोंब्लाबो रतन पाथिसो दालायबाय नामा दा बेलासिनि नै बस मोजां दा दे रायो मबाइल रायलायबाय थाबा नोंसोर हाजिरा हिनजावफोरना बिनांगौ बिखुनजोआनो जारलाथार ने बेनो जायालै जाबावानो जाथारला माथो आमायसो मेरबाय औ सासे दंखायो ने आं अमानि खेला होगोन रा